बर' माहारिनि थुनलाइ आफादनि दैदेननायजों बे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ जों गायसननो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बेयाव बिजनि हालामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा जयै बाहागो लानायाव जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो बिजनि हालामनि रायजो राजाफ्रा मोनसे बिदिन्थि होदों जे बिजनि हालामाव जिबायदि गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा खौसे रायजो जाबोदों बेबायदिनो दुलाराय जोंनि बर'लेण्डआव बा आसामाव बा सा-सानजा भारताव जों खौसे रायजो जाबोदों बेनि बिदिन्थिखौ बे हानजा सुरनायनि गेजेरजों बिथाङा दिन्थिफुंनो हादों। दजिबाथि बर' थुनलाइ आफादनि दिनै जोबथा सान सानथामनि हाबाफारिजों बे माने बोसोरसालियाव समावखौ खुंदोंमोन दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा दिनै माने हारिमु हान्जा सुरनाय गुबुन गुबुन रावारिफोरनि हारिमु हान्जा सुरनाय बे हारिमु हान्जा सुरनायाव जोङो दिनै खुब मोजाङै गुबुन गुबुन माने जोंनि बड' ग्रुपनि बड' मुलियाव जायफोर माने जोंनि हारि माहारिफोर दङ बिथांमोनखौ जों लेंहरदों बिथांमोना गावसिनि हारिमुखौ दिन्थिफैदों जोंनि हारिमुजों बिथांमोननि हारिमुजों जों गोरोबलायो आरो बे समाव जोंनि बाहागि खुरमा हिसाबै जोङो भुटाननिफ्रायबो भुटाननि माने हारिमु हान्जाखौ लेंहरदों इन्ड' माने भुटान जा फेन्सिं ससाइटि दङ बेनिफ्राय जों लेंहरदों बिथांमोना फैदों बाहागो लादों बेनो जोंनि थाखाय माने दिनैनि थाखाय माने मोजां लक्षण होननानै जों बुंनो हायो जोंनि माने गेवलां मेलाया जोंहा 12 मेजर 12 जोबनाय जागोन बेवहाय माने आसामनि चिफ मिनिस्टार डाइनामिक चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा मोनसे हाबानि थाखाय फैनो हायाखिसै बेखायनो बिथाङा गावनि माने रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै थान्दै हिसाबै मन्त्रि जयदमल बरुवाखौ दैथायहरदों बिथाङा फैगासिनो दं। जिहेतु जागायजेननायनिफ्राय दिनै जोबजासिमाव माबायदि नोंथांमोना दा बिराद मोजाङै जागोन दिनै बिराद मोजाङै जों जाफुंहोनो हागोन होनना जों मिजिंथिदों।